मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनायनि बेलायाव खामानि मावनो थाखाय जोंनि जेसेबां जेंना दङ आरो जायफ्रा जेलाव दङ फार्स्ट ट्रेक ट्रायल सोलिबाय थादों बिथांमोननिबो खामानि मावनो थाखाय आरो जोंनि एस ग्रेसिया रिहेबिलिटेसन दाबो मोननो गोनां बाखि दङ बेनिफ्राय जोंनि किसुमान मोननो गोनां साख्रि बाख्रिनि बेलायावनो जा जिखुनु खामानि मावनो थाखाय गभर्नमेन्ट लेभेलाव माने गभर्नमेन्टजों टक खालामनो थाखाय आरो जिखुनु पार्टिजों टक खालामनो थाखाय मोनसे कोर कमिटि इउनिमासलि मोनसे डिसिसन लानानै मोनसे कोर कमिटि दाना होनाय जाबाय बे साबजेक्टआ कमिटि बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों सावराय जाबाय बेनिफ्राय जों किसुमान ससियेल रिफर्मसनि खामानि जिथु जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि हिसाबै जों लाखानाय दङ बेखौबो जों मावनो थाखाय एक्सन लानो थाखाय बे मिडियानि गेजेरजों जोंनि गासै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जिल्ला आफादफोरखौ मिडियानि गेजेरजों जेरै एन्टि ससियेल खामानि ड्राग्स जौ जुवा एडाल्टारि बायदिसिना बेफोरखौ बोरैहाय मिनिमाइज खालामनो प्रशासनजों लोगो लानानै जोंनि बेफोर ससियेल रिफर्मस एन्टि ससियेल खामानिफोरखौ मिनिमाइज खालामनो थाखाय फोसाबनो थाखाय बेफोर खामानि मावनो थाखाय जोंनि गासै जिल्ला आफादफोरखौ बे मिडियानि गेजेरजों बिथोन होनाय जाबाय जों बेनि सोमोन्दै गभर्नमेन्ट लेभेलाव जों दिल्लीयावबो खननै सावरायदों आरो जोंनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माजोंबो सावरायदों जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांजोंबो जों सावरायदों जों जेसेबां बार सावरायो जोंनि मुंख्लं नखरफोर मोननो गोनां जितु एस ग्रेसिया अनसुंथाइ बेनिफ्राय रिहेबिलिटेसन मोननो गोनां बेनिफ्राय जिथुनाखि जेलाव दङ ट्रायल सोलिबाय थादों आन्डार ट्रायलाव दङ बेनिफ्राय जोंनि खाथि खालानि रायजोफोरा दङ जेरै नागालेण्डआव दङ मणिपुराव दङ केस बेनिफ्राय मेघालयआव दङ वेस्ट बेंगलाव दङ अरुणाचलाव दङ बेनिफ्राय खाथिनि हादर नेपालाव दङ जोंनि सोद्रोमा जेलाव दङ भुटान जेलाव जोंनि सोद्रोमा दङ बेफोर गासैखौबो माने जों गभर्नमेन्टनो बारे बारे इन रिटेन लिखित भाबै जों मेम'रेन्डाम होदों आरो सावरायनायावबो मेन कोर इशु हिसाबै जों बेखौ बारे बारे जों पुट आप खालामदों आरो मुंख्लं नखरफोरजों जोंनि सोद्रोमाफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा कन्टिनिउ माने मोनसे जगाजगाव दङ कमिउनिकेसनाव दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ मोनसे आफाद बियो कोनो पलिटिकेल पार्टि नङा नन पलिटिकेल पार्टि किन्तु जों इशु दङ जेंना दङ जेंनाफ्रा दिनैसिम माने सुस्रांजायाखै जों मिजिंथिदोंमोन जिथुनाखि रुलिं गभर्नमेन्ट दङ इउपिपिएल सरकार दङ बिथांमोना मोनसे गुरुत्व लानानै खामानिफोरखौ मावगोन होननानै किन्तु दिनै जितु नुनो मोनबाय 10% खामानि जायाखै गतिके गासै इशुफोरखौ डिसिसनफोरखौ पलिटिकेल मेकानिजमाव लानाय जायो जोंनि बर'फोरनि इशुफोरखौ बांसिन क'क्राझाराव लानाय जायो अल आसामनि होनब्ला जों दिसपुराव लानाय जायो अल इण्डियानि जेसेबां माने सावरायनांगौ मानांगौ बेखौ पार्लियामेन्टआव सावरायनाय जायो गतिके जोंनि इशुफोरखौ लानानै जोंनि एक्स एनडिपिनिफ्राय डेपुटि चिफ दं PM दङ जोंनि माने NCLA दङब्लाबो MLA दङब्लाबो दिनैसिम एसेम्ब्लियाव माबायाव बेबायदि पुट आप खालामनानै
बेफोर जेंनाखौ बोस्रांनायनि थाखाय बेदि स्ट्रंलि भइस होनाय बा माबा मोनसे डिसिसन लानाय जों नुवाखै बेनिखायनो जों अपसनखौ नागिरथारनांगोन जों गासैनिबो दरखौ जों नक खालामना नायगोन जों इपिपिएलनियावबो जों नक खालामगोन जों बिपिएलनियावबो नक खालामना नायदों बिसोरनि दरा जुदि जोंनि थाखाय बन्धब्ला जों गुबुन अपसनखौथ' जों नागिरथारनांगोन गतिके नेक्स्ट इलेक्शनाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि बे मोनसे ब्रेन बे ब्रेनैनो थागोन जोंनि ब्रेनखौ कुनु मोनसे पार्टिजों जों कलाबरेसन खालामनानै डाइल्युट खालामनानै जों फोजोबनो थाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि इउनाइटेड फराम अफ एक्स बेनो थागोन जायफ्रा जोंनि सोद्रोमाफ्रा हयथ' इलेक्शनाव बाहागो लानो नागिरगोन बिथांमोननि खोथाया आलदा जागोन खिन्थु जों बबेबा मोनसे पार्टिजों जाय पार्टिया जोंनि सुखु दुखुनि सोमोन्दै माने सिन्था खालामगोन जोंनि दुखुनि सहभागि जागोन जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय एक नम्बराव जोंनि मुख्लं नखरफोरनि जिथु मोननो गोनां एसग्रेसिया बेफोरखौ जों मोनजोबनांगौ साखरि बाख्रि मोननांगौ जोंनि केडारफोरनि जिथु रिहेबिलिटेसन पुनर संस्थापन जेखौ जों मोनजोबनांगोन माबा मोनसे संस्थापननि बेबस्थाखौ जोंनो होनांगोन जोंनि मानगोनां आफादगिरि रन्जन दैमारिया दिनैसिम जेलाव दङ बिथांखौ जेलावथ' नङा मोनसे सेलाव दोननाय जादों सेल जेलनि भितराव आरो सेल थायो जाय जेल जादों जेलनि भितराव सेल जाजादों बिथाङासो मिथिगौ बे दुखु जारलाया बेसेबां आरो बिथांनि दिनै अबस्थाखौ नायनानै जों माने जोबोद दुखुनांथाव गतिके बिथांनि बे मोनसे इस्यु दङ जोंनि खाथि खाला हादरफ्राव जोंनि खाथि खालानि स्टेटफोराव जोंनि सोद्रोमाफोर दङ जेलाव दङ जोंनि केसफ्रा उइथड्र जानाङामोन दिनै केसफ्रा उइथड्र जाजोबाखै बेखौ जोंनि गोबां माने जेंना दङ इस्यु दङ बे इस्युफोरखौ लानानै जाय पार्टिया जोंजों माने कन्डिशनफोर मिलायलायगोन जोंजों माने एकमत जागोन खोथा होगोन जोंजों मोनसे एग्रिमेन्टआव फैगोन बे पार्टिखौ जों हेल्प खालामगोन मदद होगोन आरो बिथांमोनजों जों इलेक्शनावबो जोंनि जायफोरा इच्छुक केन्डिडेट्स बाहागो लायोब्ला बेखौ जों माने बेयाव बाहागो लानो थाखाय जों हगारनो हागोन